दिनै सुक्लाय सेरफांनि जोहोलावफुरि पार्कआव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 23थि बर' बिमा सान बेयाव फालिनाय जादों। आं सासे बर' बिमानि फिसा हिसाबै आरो बे सुक्लाय सेरफांनि सासे MCLA हिसाबै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। दिनै बर' बिमा सान बे मोनसे महान जोंनि हारिनि मोनसे आफाद मोनसे सानखौ जोंनि बा आंनि बे समस्थियाव जे बिथांमोना जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेयाव बे हाबाफारिखौ लाबाय। दा गिबियावनो जोंनि दुलाराय बर' अनसाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आंनि समस्ति सुक्लाय सेरफाङाव बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आरो फुंनिफ्रायनो बे हाबाफारिया फारि प्रग्राम हिसाबै जानानै थांबाय। दा बे हाबाफारिया दा गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा बर' बिमा सान बे हाबाफारियाव बुहुमनि थानाय आरो आसामनि आरो बिटिआर ओनसोलनि बर' हारिनि रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायनो सानदों। जाय बड'लेण्ड मुभमेन्टआव गिबि रुंसारि जाबाय आइजो हेलेना आरो गायदे बिथांमोननि जे सिमां बर' हारिखौ लानानै बे सिमांखौ जोङो जाफुंहोनांगोन जों थांना थानाया। बे हिसाबै आं बयखौबो खामानि मावनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायदों। मानो होनबा दिनै बर' जाथिया बे स्टेजसिम फैनायाव मुंख्लंफोरनि अबदान नङामोनबा जों दिनै बर' हारिया बे स्टेजसिम फैनो हानाय नङामोन। दिनै आं सासे MCLA जाबाय। बिटिआर ओनसोलाव बर' हारिया गोबां आवगायबाय। बिटिआर ओनसोलनि गेजेराव MCLA EM MLA मन्थ्रि जानो हादों बे जोहोलावफोरनि थाखायनो। बेनिखायनो दिनै बर' बिमा सानाव आं जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाखौ जोङो मुंख्लंफोरनि जे सिमां बे सिमांखौ जों थांना थानाय जाहाथे सुबुङा मावफुङो आं बेखौ खावलायदों। आरो जोंबो जिमान हायो गावनि केपासिटि हिसाबै मावनो थाखाय जों आवगायगासिनो। नुबाय जिहेतु दिनै बर' बिमा सानजों बर' बिमानि मोनसे गोथां मोनसे नेरसोन हिसाबै मुसुखा बेखेवबाय आरो बेहाय माबायदि बिहोमा होफैयो? दा फंबाया बुंनाय बायदि बर' बिमानि मुसुखा बेयाव आङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथांनि नाजानायाव बुंथिगिरि बिथाङा बे मुसुखाखौ मोनसे बर'नि नेरसोन बिमानि नेरसोन हिसाबै सुक्लायाव गायसननो थाखाय बिथाङा बे मुसुखाखौ बानायदोंमोन। आरो बुंथिगिरि बिथाङा आंखौ दायथ' होबाय जे बर' बिमा सानखालि जाहाथे बे मुसुखाखौ जाहाथे बेखेवनो थाखाय एसे लाहार फाहार खालामनांगौ। आरो हिसाबै जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि निर्देश मथे आं बे मुसुखाखौ बिथाङा बानायनाय बे मुसुखाखौ बिथांनि जे सिमां बर' हारिखौ लानानै बर' बिमाफोरखौ लानानै सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायाव आङो एसे दायथ' लानानै खामानि मावनो मोननानै आं गावखौनो गोजोनदों। जेरैबायदि जों फंबाया बुंनाय बायदि बर' आइजो अनसाय आफादा जिखिनि थांखि लानानै बर' हारिखौ आवगायनायनि सिमां लानानै बर' बिमानि खामानि मावबोदोंमोन। बेबायदि खामानि मावनाय सिगांनि जि खामानि मावनाय रायजोआ जि गोजोनदोंमोन। दा फैबाय थानाय समावबो जाहाथे बेबायदि बर' हारिनि मोजां जानाय खामानि जेनेबा फंबाया बुंनाय बायदि जौ होबथानाय बा जोंनि बर' हारियाव आवगायनायनि मोनसे होबथानाय जेनेबा जोंनि सारियाव आवगायनायाव मोनसे सिमांखौ जाफुङैनि मोनसे एक्टिभिटिसफोरखौ गाज्रि होननानै जे दायथ' लानानै जे खामानि मावदोंमोन बेखिनि खामानिफोरखौ आंनि मथे आं आसा खालामदों खावलायदों जाहाथे उनफोराव दिनैनि बे हाबाफारियाव जाहाथे बेफोरखौ डिसिसन लानानै जाहाथे इयुनाव जाहाथे जोंनि बर' बिमाया जे सिमांखौ लानानै गावनि गथ' गथायखौ जोनोम होदों जाहाथे बे सिमांखौ लानानै गथ' गथायखौ जाहाथे भबिष्यतखौ जोनोम होनाय बे सिमांखौ जाफुंहोनायाव जाहाथे आवगायलांनो मोनसे आसाया जाहाथे जाफुंनाय मोनसे सिमाङाव फैयो बेखौ दायथ' लानो खामानि मावनो थाखाय
दिनैनि बे हाबाफारियाव जाहाथे मोजां मोजां डिसिसन लायो आरो बे डिसिसननि गेजेरजों आसा खालामदों जाहाथे जोंनि बर' बिमानि जे सिमां गथ'खौ लानानै संसाराव थांना थानायाव बे सिमांखौ जाफुंहोनायाव जाहाथे दिनैनि बे डिसिसननि गेजेरजों जाफुंगोन होननानै आसा खालामदों।